एप्लाइ खालामबायना सोर सोर एप्लाइ खालामखांखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहर दे हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै खोमसि खोमसि बेलासिनानैसो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जाबाय दिनै जाबाय पुर्णिमा दिनै लोखि फुजाबो दा नोंथांमोनाबो दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आं नोंथांमोनजों बे ससे समावनो दान्दिसे समावनो मा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसै थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै बिमा लोखिखौ बरायनो थाखाय नै आंहा जेवारिखौ सावनानै दोनसै आङो ओरैबो दरखं मोखां मोखां जेरावबो माबा मा होनो जेवारिजों जेवारि ओरै सावलायनो नाङानो माथो आं बेबायदि होनना मिथिदों ओंखायनो मोनफा मोनफा नै सावबाय थानाय जाबाय माने बे जेवारिखौ बेजों ओरै सावनो नाङानो आरोना ओमफ्राय लोगोफोर जेवारि सावखांनानै मोनसे खामानि दङ बेखौ सावग्रोनानै लानोसै ओमफ्राय बै न' खाथियावहाय थांनांगौ दं आरोना ओमफ्राय दा नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन दा आङो बेखौ सावग्रोनानै लानोसै ओमफ्राय थांनोसै आरो दिनैनि बे गावदां अखाफोरखौ माने आसा खालामनानै मोनसे मिजिं लानानै माने गासिबो जिउआव जाहाथे साक्सेस जानो हायो आरो आंबो सासे बिमा महरै साक्सेस जानो हायो आं बेखौनो गले गले आर'ज गाबो आरोना सान अखाफोर साखि दोननानै जोंनि धोरोमनि मोनसे फोथायनाय लानानै बेखौनो आङो दिनै आसा खालामनानै आनान गसाइनिसिम आर'ज गाबनाय थाबाय आरोना नै जोंहा ओइ न' खाथियावहाय लायनोसै गाबोननि थाखाय जाग्रा ओइ हांसोआ बायखानानै दोननाय दङ ओमफ्राय बेखौ लायनांगौल' आरो लायनोसै मा संखो माथो मा संखो ए आयौ मादैया जाबायमोन नामा जाबायबो नोंखौ नुया मालाय नै खालि न'ल'नो Mami dong na. Mami pun lawai benjai. Mami ini bisa ni nak kau. Clean out. Ayo lagi lebih dah. Ayo lagi lebih dah. Ayo lagi lebih dah. Bi itu. Hodoh ni hodoh apa? Alam sih. Baik, Bisi budak hangsa dong na ini nengkau nak benar sebab hangsa tu begitu. Mama होनलांखोथाय नै जोंना जेरावखि थाङा बिदिनो जोगो जोगो मिथिबायना लोगोफोर जेरावखि थाङा ओरैनो जेरावबो थांबाबो जोगो जोगो थांजोबो ओइ नाङा न' माथो खोमसिसो नामा Hôm nay gặp bác bác, hôm nay không sợ hăng. Hôm nay này đúng không? Đây đúng cái này đúng. Đúng không? Pha lần được thằng Này Marina बेसेबांबा बुरजा दख'ना दानाया हाजोबबाय बेयाव 32 खान दंमोन हाजोबबायनो ओमफ्राय नै दाउ हांसो मेरला दङ जोबनो गैयै दाउबो हांसोबो नै बेयावनो ज'जोबनाय नै बाव थथ' दोनो बे मादैमोना ओमफ्राय नै आरो सि दाफिनबावसिगोनदां खुन्दुंफ्रा नै माइदि होनानै दोनजोबखाबाय खोमा माइदि होनाय ना इयो माइदि होनानै दोनजोबखाबाय सोंफिनसिगोनलाय मा दायोलायथो बेबा दख'नाखौथ' दाखायो ओमफ्राय मा कालार दागोन बेबा दाउदैयानो जागोन होनदों ए दाउदैयानो एबार मादैया आगर गोनां दागोन दाख्लि बोदलानाय दादोंमोन ना दाबो फैया रावबो गैया न'आवनो नै खोमसि लांदांजोबसो बय रावबो गैया ओइ माबा दखान दङ ना खाथियावहाय बेयावसो थांदों नामाथाय होननानैहाय बेखौनो लेंनो होदोनै लेंनो थिनहरदों बाबुखौ सासे बे गिदिरखौहाय दा लेंहैदों दंना केस ए दानालाय माथो होमबालाय दाहाय लांफैफिनसै गिर्जासो खालामहैदोंनो दैमुगुरियाव
गिर्जासो खालामफैदोंनो दा गिर्जा खालामखांबासो फैबासो मोनसिगोन रावबो गैया दा न'आनो लांदांसो दा फैफिनसै होमबा नै बिहा टर्च सेरनानै नायलागासिनो थाव थांग्रोसै थाव थांसै नै दा फैनानै ओंखामखौ जाहोग्रोनो नागिरबाय नै फिसालानो ओंखाम जाहोग्रोसै ओमफ्राय दा बिराथ गोबाव जाखायो ओंखाम जानाया ओंखाम जाहोग्रोनानै लानोसै नै ओंखाम गेफे गेफेनो नै ओंख्रिया मुदुमफुल आलु जाखांनानै फैफिनबाय नै जोंहा लांफैनो फैफिनबाय नै हांसोखौहाय बेखौ जाहोखांबाय नै मानसिखौ ओमफ्राय मादैया गिर्जा होखांना फैफिनबाय ओंखायनो लांफैबाय नै बेयाव जा मोजां नैबे बिबारखौ बिराद मोजां मोनदों आंहा ओमफ्राय लानानै थांनांसिगोन सामब्राम बिबार जा मोजां बारग्लांजोबखायो नै आयौ र' नायनिहाय आयौ हांसो थाग्राया हांसो थाग्राया खोमसि जानांगौ ना खोमसि जानांगौ मोनासैदां नेनाया नै ओइ दुरुं लाबोखादों आखाइ दाजा ओमफ्राय थौसा हांसो जानो आयौ बाबाया हांसो जाग्राया लाबोबाय हांसोआ मोनमारबाय गाब गाब माबेसे मावो मादै आयौ बिस्रा मानानै थाजोबग्रासो गोजौआव थाग्रासो दाउआ गाबोन जागोन माबा जादोंदां बियो आयै हा जागासिनो दां नायनि हा होनलाय दै गारजोबखाबाय दा लायो नों लायो गिया बियो नै आंहा साख्रि मोननो रोङैया मा खालामनांगासिनो डकुमेन्टस बुंफबजोबनाय मा खालामगासिनो नै नाम होनांलायबाय आंहा नै आरोबाव उपाय गैया होनांगौ जायो सेल्फ एटास्टेड होयै बाजोब्बाय आं अयथासार एप्लाइ खालामबाय ना सोर एप्लाइ खालामखांखो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर दे लोगोफोर नै आङो फुरा फर्म लानानै फिलआप खालामगासिनो आरोना ओमफ्रायहाय बेयावहाय नै नोंथांमोना नुखाबाय फुरा गुलाय गुजाय जानानै दङ गासिबो फर्म समनो ओमफ्राय आङो थारमाने दा मोनानि सम नै फिसालाया उन्दुनानै दं नालाय ओंखायनो नोंथांमोनजों भिडिअ लाफिनलायबाय आङो जिहेथु मोनानिसो जाहैबाय भिडिअआनो दहाय मोनानिफ्रायनो जागायनाय जाहैबाय नालाय नै फर्म फिलआप खालामनायावहाय नुनानै गोसोखांदों आरोना जे अपसन थायोना फादार्स नेम हासबेन्डस नेम होनानैहाय ओमफ्राय बेयावहाय आङो हासबेन्डस नेमखौ होनो गोनां जालायबाय आरोना बेबायदि फर्म फिलआप खालामबा माला माने
गोसोखांनांगौ जायो आरोना गोसोखांनाङाबाबो। दा बेयावनो आं गोसोखांदों आरोना नोंथांमोनजों मोनसे खोथासो शेयार खालामनो सानदोंलाय आङो बायदिसिनाथ' साननाया गोसोआव फैबाय थाखायो जाहैबाय। दा बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै फैलायबाय आरोना बुंनो सानलायबाय। बेखौनो बुंनो सानदों जे जायफोर माने डिभर्स लानो साननाय बा माबानो सानो गारलायनो सानो बे खोथाखौसो आं गोसोआव फैदों आरोना माने सानदों आरोना जे मानि थाखाय गारलायनो सानो मानो थाखाय बेबायदि डिभर्स लानो सानो। दा जायफोर सानदों बा सानो बेफोरखौ बिसि फिसाय हाबा जाखांनायनि उनावहाय जोङो हिन्जाव बा हौवा जों गावबा गावनि पार्टनारनि मोजां गाज्रि गासिबो मिथिजोबो नङा होमबा। दा मोजां बेनि मोजांखौबो गाज्रिखौबो जों गासिबो मिथिजोबो। मानो डिभर्सखौ लानो सानो होननानै बुङोब्ला जेब्ला जों बे पार्टनारनि गाज्रियावल' फकास खालामो आरो 90% रिलेसनशिपावनो माने थार्ड पार्सननि थाखायनो जानायखौ नुनो मोनो आरोना बिदि जानायखौहाय गावस्रालायनायखौहाय। मोजां आरो गाज्रि मोननैबो थायो। दा मा गेरेन्टि दं कि जायखौ गोदानै पार्टनार लानो सानदों बा जायजों गोदानै हाबा जानो नागिरदों दा बे पार्टनारा 100% राइट जागोन बा 100% हेपियाव थागोन बेजों मा गेरेन्टि। दा बेखायनो जाय पार्टनारजों दं बेजोंनो 100% कमप्रमाइज आरो एडजास्टमेन्टखौ लाखिनानै माने सोलिनो नाजाग्रोयो। बारे बारे माने ट्राइ खालामखांनायनि उनावबो जाहाथे साननाय फैयो आरोना जे बेजों थानायनिख्रुइ आं हारसिं थानायानो साबसिन होननानै बेबायदि साननाय फैयोब्लासो बे डिसिसनखौ लानांगौ होनना आं सानो आरोना। बेखिनियानोसै आङो जेखौ साननाय फैदोंमोन नोंथांमोनजों शेयार खालामबाय। आंनि साननाया बेनो नोंथांमोननि बायदिब्ला मा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे मानि थाखाय डिभर्सखौ लायो नङा होमबा। जोंनि गेजेराव मोजां आरो गाज्रि मोननैबो थाखायो मानसिनि गेजेरावहाय। थ' जोङो जायजों हाबा जानानै दं बेजोंनो जोङो एडजास्टमेन्ट आरो कमप्रमाइसखौ खालामथारनांगौ नङा होमबा। दा जोङो जेब्ला सेकेन्ड हाजबेन्ड बा वाइफ जागोन अब्ला बेखौहाय बेजोंहाय मा गेरेन्टि जे बे 100% हेपि थाहोगोन बा 100% सहि जागोन बा राइट जागोन नङा बेखौ जों रावबो बुंनो हाया। बेखायनो जायजों दं बेजोंनो मोजाङै मोजां बुजिलायनानै थानांगौ बेखौनो होनना आं सानो आरोना। थ' नोंथांमोननि साननाया माबायदि आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय हा। थ' आङो दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै लोगोफोर। आङो दा बे फर्म फिलआप खालामनायाव आंनि हाजबेन्डनि नेमखौ नुनानै आङो माखासे खोथाफोर सानदों आरोना। थ' बेखौ नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामनाय जाबाय। थ' होमबा दिनैनि भिडिअखौबो एसेबां दोनथ'नोसै दे। बाय बाय। थेंक इउ फर वाचिं।